Hey guys! नोंथांमोनखौ बरायबाय जोंनि बे MBG Direction YouTube चेनेलाव। So लोगोफोर दिनै जों बानायगोन expectations versus reality. So guys नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामदो। So लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Are you sure about that? Oh my God! What is that? So भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। So नोंसोरखौ लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। थांदो आया दे 1 2 3 थांदो